खुलुमबाय। बिटिसिआव एमएलए इलेक्सनखौ लानानै इउपिपिएल पार्टी, बिपिएफ पार्टी आरो बिजेपि पार्टीनि गेजेराव बुलायनाय, गारि देख्रेबलायनाय जाथाय जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिपिएफ आरो बिजेपि पार्टीनि मेम्बारफोरा लोगो नांनानै इउपिपिएल पार्टीनि सानै मानसिफोरखौ बुनानै जखम खालामदों। खालिंदुवार ब्लकनि इउपिपिएल पार्टीनि सेक्रेटारि अनुप दैमारि आरो एन्थनि बसुमतारी बिथांमोनखौ एटेक खालामदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ अदालगुरि जिल्लानि दिमाकुसियाव थानाय भेरगाव ओनसोलाव जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गेथिकि मुंनि अन्थाइ आरो बालि खुरग्रा महलखौ लानानै बे जाथायखौ जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे जाथाया थारैनो माबोरै जामारखो, बेखौ मोजाङै मिथिनाय जाथ'वाखै। आसामनि पेट्रल आरो डिजेलनि बेसेना गोबांद्राय, नाथाय भुटाननि पेट्रल आरो डिजेलनि बेसेना बारा नङामोन। नाथाय मैयानिफ्राय हरखाबै भुटानावबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बारायनानै होबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। भुटानाव आथिखालाव पेट्रलनि बेसेना से लिटाराव 83 रांनिबो बारा जाबाय आरो डिजेलनि बेसेनखौबो से लिटाराव 106 रांनिबो बारा जाबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। खमाव मोननायखाय आसामनि मानसिफ्रा भुटान हादोरावसो थावफोरखौ सोनो थाङोमोन, नाथाय मैयानिफ्राय हरखाबै भुटान हादोरावबो पेट्रल आरो डिजेलनि बेसेनखौ बारायबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नर्थ करियायाव 15 मार्च खालारखालि पार्लियामेन्टारि इलेक्सन जादोंमोन। बे इलेक्सनाव 99.99% मानसिफ्रा भट हैदों। नर्थ करिया, चाइना आरो रासिया बायदि हादोरफोराव इलेक्सनाव भट हैथारनो गोनां जायो। जायफोरा भट हैया, बिथांमोनखौ हादोरनि सुथुर होननानै बुंनाय जायो। बेनिखायनो गिनानै गासिबो मानसिफोरा भट हैनो गोनां जायो। नर्थ करियायाव 99.99% भटारफोरा भट हैनो गोनां जादों आरो किम जं उन बिथांनि पार्टिया 99.93% भट मोननानै गासैबो 687था सिटखौबो देरहानो हाबाय। अनलि 0.007% सुबुंफोराल' किम जं उननि पार्टिनो भट होआखै, माने बिथांनि हेंथा भट होदों। बिथां किम जं उनआ गावखौ पावारफुल खालामना लाखिनो थाखाय गावनि बिनानावखौबो इलेक्सन गेलेहोनानै देरहा होबाय। बिथांनि बिनानाव आरो लोगोसे जायफोर मानसिफोरा देरहाबाय, बिथांमोननो मा मा बिबान होनाय जागोन, बेखौ 22 मार्च खालारखालि डिसिसन लानाय जासिगोन। किम जं उन बिथांखौ गिनानै गासिबो बिथांनोनो भट होनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। सनानि बेसेनखौ बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दिनैनि सानाव नायोब्ला 10 ग्राम सनानि बेसेना 1,53,000निबो बारा जादों। 24 केरेटखौ पियर सना होननानै बुंनाय जायो आरो रुपानि बेसेनखौ से केजियाव 2,52,000निबो बारा जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। जायफोरहा 250 ग्रामसो एबा फुवा मोनसेसो सना दङब्ला, दिनैनि सानाव फानोब्ला 39,43,000निबो बारा रां मोननो हागोन। सना आरो रुफानि बेसेना खम जाया, नाथाय बारिलांबायसो थायो। इराननि दावहाखौ लानानै गिदिर आपडेट फैदों। इराननि सुप्रिम लिडार आयतल्ला आली खामिनाइ बिथांखौ गावथारनायनि उनाव गिदिर गिदिर लिडार, मिनिस्टारफोरखौ इजराइल हादोरा गावथारगासिनो दङ। इराननि टप नेशनेल सिकिउरिटि चिफ आली लारिजानी बिथांखौबो 17 मार्च खालारखालि गावथारनाय जाबाय। 18 मार्च खालारखालिबो इराननि मिनिस्टार अफ इन्टेलिजेन्स इस्माइल खातिब बिथांखौबो गावथारबाय। पेरामिलिटारि फर्सनि हेड गलाम रिजा सुलाइमानी बिथांखौबो गावथारबाय आरो लोगोसे आर्मिनि हेड आब्दुल राहिम मसाबि बिथांखौबो गावथारबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गोबां इराननि गिदिर गिदिर लिडारफोरखौ इजराइल आरो आमेरिकाया लोगो नांनानै गावथारदों आरो लोगोसे 6,000सो इराननि आर्मिफोरखौबो गावथारनाय जाबाय। इरान हादोरा इजराइल आरो आमेरिकाखौ मानो एटेक खालामनो हायाखै? बेनि जाहोना जाबाय, इराननि राडार सिस्टेम आरो मिसाइल डिफेन्स सिस्टेमखौ इजराइला गावफ्रुबाय, जायनि जाहोनाव इजराइलनि प्लेनफोरा इरान हादोराव जेबो गिनो गोनां गैयाजासे बिरबोनानै गावफैनो हादों। आरो नैथि जाहोना जाबाय, गोदानहै लिडार बानायनो नागिरनाय समावनो गोदान लिडारफोरखौ इजराइल आरो आमेरिकाया नागिरनानै गावथारदों, जायनि जाहोनाव इरान हादोरा गिदिर। प्लेनिं खालामनो सुबिदा मोनाखै। आरो लोगोसे मैया इरान हादोराव थानाय बुहुमनि मादावनो गिदिरसिन नेचारेल गेस ओंखारग्रा साउथ पार्स फिल्डखौ मैया इजराइल आरो आमेरिकाया लोगो नांनानै गावहरदों, जायनि जाहोनाव अर खामदों आरो गेसखौ बन्द खालामना दोननो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेखौ लानानै इराना जोबोद रागा जोंदों आरो बुंदोंदि इरानाबो गावसोरनि खाथिफोराव थानाय गुबुन हादोरनि गेस आरो थाव फिल्डफोरखौ एटेक खालामसिगोन। बेफोराव गुबुन हादोरनि खामानि मावग्राफोरखौ खारनो थाखाय इरान हादोरा खावलायदों। दा दावहाया एनार्जि एबा थावखौ लानानैसो जानायखौ नुनो मोन्दों। इन्डियायावबो पेट्रल, डिजेल आरो लोगोसे एलपिजि गेसफोरनि बेसेना बारिनायनि चान्स दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों, मानोना गुबुन हादोराव थाव ओंखारग्रा जायगाफोरखौ गावफ्रुगासिनो दङ। धेमाजि जिल्लानि सिलाफोथाराव थानाय सनापुराव सानै बर' आइजोफोरा मोब्लिबजों सर्ट जानानै थैनो गोनां जाबाय आरो सासे आइजोनियावबो सर्ट जादोंमोन, नाथाय रैखा मोननो हादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। सानै थैनाय आइजोफोरनि मुङा 52 बोसोर बैसोसोनि इखालि बसुमतारीमोन आरो 56 बोसोर बैसोसोनि पुर्निमा बसुमतारीमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला साथाम बर' आइजोफोरा दुब्लियाव ना हमनो थांदोंमोन। ना हमखांनानै फैबाय थानाय समाव मोब्लिब ताराव गासननानै सानै आइजोफ्रा थैनो गोनां जाबाय। दुब्लिथिं जाय मानसिफ्रा थारखौ सिरि सिरि एबा सिखावै बोना लांदोंमोन, बिसोरनि सायाव इनभेस्टिगेसन जानो नांगौ होननानै रायजो राजाफ्रा दाबि खालामदों। एमपि प्रद्युत बरदलै बिथाङा कंग्रेस पार्टिखौ नागारनानै बिजेपि पार्टियाव जइन जाफैबाय, नाथाय प्रद्युत बरदलै बिथांनि फिसालाया कंग्रेस पार्टियावनो दङ। बिफाया बिजेपि पार्टिनि जानानै एमएलए इलेक्सन गेलेगोन आरो फिसालाया कंग्रेसनि जानानै एमएलए इलेक्सन गेलेगोन। नाथाय गोबाङानो बुंदोंदि बिफा आरो फिसालाया सानैजों जायखिजाया सासे देरहानो नाजादों। बिफा आरो फिसाला बिथांमोना मा खेला गेलेदों, बेखौ जों उनावसो मिथिनो मोनसिगोन। दिनैनि सानाव एमएलए जानाय, एमपि जानाय, एमसिएलए जानाय, बेयो मोनसे गावनि न'खरखौ सालायलांनो नागिरनाय साख्रि बादिसो जानायखौ जों नुनो मोन्दों। रायजो राजाफोरा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै एमएलए बानायहरो, बेनि उनाव बिथांमोना बेथन मोनो। नाथाय रायजो राजाफोरनि भटनि बेसेनखौ उनाव खायफा एमएलए एबा एमसिएलए फोरा खाथिरखौनो खालामा। रायजो राजाफोरा रायजोनि मोजां खामानि मावनो थाखायसो एमएलए एबा एमसिएलए बानायनानै हरो। नाथाय दिनैनि सानाव खनसे एमएलए एबा एमसिएलए जानो हानायनि उनाव भट होनानै एमएलए बानायना हरग्राफोरखौ खाथिरखौनो खालामनो नागिरा। भट होनानै एमएलए बानायना हरग्राफोरासो उल्था एमएलए फोरनि न'आव भिखारि बादि लोगो हमहैनो गोनां जायो, थेवबो सम होजाबावासो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेनिखायनो दिनैनि सानाव रायजो राजाफोरा सांग्रां जानो नांगौ, गामिफोराव मेल खालामनानै सावरायनो नांगौ। गोबां रायजो राजाफोरा बेबायदि खालामजादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इउपिपिएल पार्टिया एमएलए इलेक्सनाव सोर केन्डिडेट दारायगोन, बेनि सेकेन्ड लिस्टखौ मैया फोसावनानै होनाय जादों। 42 नं बाक्सा समस्टिनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा एमएलए इलेक्सन दारायगोन। 72 नं गहपुर समस्टिनिफ्राय नित्यानन्द बसुमतारी बिथाङा इलेक्सन गेलेगोन। 66 नं बरसलानिफ्राय बाबुराम बसुमतारी आरो लोगोसे 28 नं बक' सयगावनिफ्राय मनोज बसुमतारी बिथांमोनखौ इलेक्सन गेलेगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। इन्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा आसामाव इलेक्सन जायैनि सिगां आसामाव फैनानै रेलि खालामफैगोन। मदि बिथाङा आसामाव 1 एप्रिल खालार खालि फैगोन, 3 एप्रिल खालार खालि फैगोन आरो 6 एप्रिल खालार खालिबो मदि बिथाङा फैगोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाबा एसेनोसै। Thank you.